Hi guys, खुलुमबाय कामिसार बर' चेनेलनि बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। दिनै फिन खेबसेबाव आं मोनसे टपिक लाना फैदों। बे टपिकआनो जाहैबाय देग्लायनि जाफोरा जोंनि फंबाय बिनानावमोना मेट्रिक एबा पिअ फाइनाल होगोन बिसोरनि थाखाय जायखिजाया हायो अनसुंथाइ होनायनि, जाहाथे टिउसन फिस अनसुंथाइ होनायनि। गतिके आं सानो जे आंनि साइड फारसे जानानै जोंनि गामियाव सानै गथ'नो जाहाथे आं मोननै साबजेक्टनि टिउसन फिस होनायनि थांखि लानाय जादों। गतिके हायोबा रायजो राजाफ्रा गावबा गाव गामियाव जायफोरा गोरिब न'खरनि गथ'फोर दं बिसोरनो जाहाथे टिउसन लानायनि सुबिदा मोना एबा थाखा फैसा थाया, जोंनि मिडिल क्लासनि गथ'फोरा जाहाथे बिसोरनि थाखाय एसे टिउसन फिसखौ होनानै देग्लायनि जा मेट्रिक परिखानि थाखाय एसे मोजां पार्सेन्टेज लानो हानायनि एसे खाबु होनाय थांखि। गतिके आं खावलायो रायजो राजा नोंथांमोन जुदि हायोबा बयबो जोंनि जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे हेफाजाब होयो। आरो जायफोरा माखासे गामियाव ओरैनो MA BA फरायनानै दं बिसोरबो जाहाथे जोंनि गामिनि गथ'फोरखौ जाहाथे मेट्रिक एबा हाई सेकेन्डारि फाइनाल होनाय गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै फोरोंना होयो, एसे देखायना होयो, न'आव थांनानै जाहाथे आइडियाफोर होयो, बेनि थाखायबो खावलायनाय थाबाय। आरो जोंथ' गोबां बिदिनो थाखा फैसाखौ ओरैनो खरसा खालामो। गतिके जों एसे एनै जुदि हेफाजाब खालामनो हायोबा इडुकेसन साइडआव जोंनि गथ'फोरा निस्सय जौगालांगोन इडुकेसन फरायनायफोराव। गतिके आं खावलायो जाहाथे खालामथारनांगौ होननानै आं बिदि दाबि खालामो, जाहाथे जाय हायो बिसोरो एसे गामियाव हेफाजाब खालामबा मोजां जासिगोन आंनि गोसोजों साननाय बियो। आरो माखासे जोंनि न'खरनि बिगोमाफ्राबो गावनि गथ'फोरखौ जाहाथे नोजोर लाखियो, बेखौ बयबो साननांगोन। गावनि गथ'खौ मोजां खालामनो थाखाय नोजोर होनाया बयनिबो दायथ'खा। गतिके मोजां फरायबासो मोजां साख्रि मोनगोन, मोजां पार्सेन्टेज लाबासो मोजां साख्रियाव जाहाथे चान्स मोनगोन। बेखायनो बयबो साननाया मोजां। मानो होनबा जोंनि एबसुफ्राबोथ' एसेबां नोजोर होनो हाया, जोंनि बर' थुनलाइ आफादाबो बेसेबां गावबा गाव गामियाव मोनसे गिदिर बेयावथ' नोजोर होनो हाया। गतिके जोंनि बयनिबो दायथ'खा, जोंनि गामिनि दैदेनगिरियानो जा आफादगिरियानो जा बिसोरबो जाहाथे सांग्रां जानांगोन, जाहाथे बयनिबो गामियाव जाहाथे देग्लाय जायफोरा फंबाय बिनानावफ्रा मेट्रिक होगोन बिसोरखौ जाहाथे मोजाङै नोजोर होयो। आरो पिअ फाइनाल होगोन बिसोरखौ जाहाथे जुदि थांखिखौ जुदि बयबो आजावना लायोबा निस्सय आं सानो जोंनि बर' लाइमोन एबा बिनानावफोरा निस्सय फरायनाय बिथिङाव जौगालांनो हागोन आरो मोजां पार्सेन्टेज लानोबो हागोन। आरो लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव जोबजासिम नायबाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर होबाय। आरो लोगोसे बे चेनेलनि गेजेरजों माबाफोर जुदि आं गोरोन्थि दंफ्लांदोंबा निस्सय जोंनि बर' हारिनि इउटुबार होननानै आंखौ जाहाथे निमाहा होयो। आरो लास्टआव बेखौनो खावलायो जाहाथे आंनि चेनेलाव जायफोरा गोदान फैदों बिसोरो साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामो, जाहाथे नोंसोरनि मोनसे जुदि साबस्क्राइबानो जों दावगालांनो हागोन आरो जोंनि साननायफोरा जाफुंसारनो हागोन, बेखौ खावलायो। दिनैनि टपिकआ बेनोसै। गतिके बेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि जै खुलुमबाय।